हास्तिबो जिसुक चंबरनि सालमारि सांबाय भारत आसामनो दंफ्लामा तंकर आसामन नुकजागै दंगो सालगिसा सिगां मजलिसपुर तिफ्रामो थनि बाना लामा काजाक तंमानो फुइसावै खिदारमरि सामुसिता थांनाय रक अबहायनो मांब्रिटिसे हायनोहै कासेफिका सिमना आमजायो कक्तमा सेमानका आईपीएफ टी बदल खाई बीजेपी बदल हामनाय बरमगोनां मंगल देबरमनि नक बुसकां लामा इंडस्ट्री व तिफ्रामो थनि बाना काजाक तंमनि फुइसावै खिदारजाक बायखा अबहाय पातिमुतै नासलि मुंफुंगा तिफ्रामो थनि आदं रक्तै कक्सारका अबहाय पातिमुतै बुसकानि सालाव ता उंथुन তিনি যে ইন্ডাস্ট্রি আম চায় ফ্ল্যাগ রক ফুইজা যাক বাইকা বা ফ্ল্যাগ রক অনেক ফ্ল্যাগ রক বলং খিতার যাক লামো খিকলাই যাক অমনি বাগै তামু কক কসার নামসং তামু সানামসং পুইলানো সিনি মিডিয়া পার্সনও বেলাইनो हामबाय फुंजरानि फुंका हाम याफारो जत ताहुके बुहुकसंनो जों दिनै अ जागाव नुगुइ मांखा जत फ्लेग फुइजाजाक हायाके बा खिदारजाक सक्तजाक जों मिया थांनाय सालो जों अमो फ्लेग काइमानि दिनै फुङायखायनो जों अ फ्लेग रनो नुग्लिया अमो हायके खायका अबनि सिनो इंडस्ट्री बाजार बा कुबां मा आम सायनो जों अमो हायके जागा जागा फ्लेग कायका किन्तु बा कायसाफाना फुइजाजाक नुगिया जों दिनै नुखासिनो इंडस्ट्री आम सायनि ताम हिना यांगो देंगितला थामा लामो जों मिया सानजाओ सारिगो फ्लेग काइमानि फ्लेग काइनानि जतिनि अधिकार दंगो ते अमो अधिकार बो जत्तनो काइनानि दंगो जों अमो हायकेनो जों मिया सिनो फ्लेग कायथानि जों पाले मुले खाय जत्तनो मेहनत काइमानि दिनै फुइजाजाक नुखा अबनि ति जों बेलाइनो सेलेंगो अमो हाय सामुं सित्रा खायनाय रनो ताम हिंगांके अमो हाय सामुं एकजन बा दुइजननो खायमानो किन्तु बा जों साननि मुसुंगो पार्टी जतनो खायो जानजाने हामजामानि गणतन्त्र जतनि अधिकार दंगो हायफानो अमो हायके खायमानि अमनो जों सेलेंगो अमनो जों चाया वानछुगो ते सिलचाओ अमो हायके जीवननो ता खायदि अमो बेलाइनो चाया नाय अमो हाय खायका हिंगांके जोंबो वानछुकता इगनाय जोंबो अमो हाय हिंगांके बसकां आगुगनाय नरनो आं रिक्वेस्ट खायो जों जानजाने हामजामा पार्टी खायदि नोंसिनि पार्टीनो ता हामजागदि तिरफ्राम